दिनै मुलुगनां आबहावा सान एबा वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा दख'रा एबसुआ दख'रानि सिङाव थानाय बंसिगाव गोजौ फरायसालियाव फरायसा फोरोंगिरिफोरखौ लानानै बिफां फुलि गायनाय हाबाफारि लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै बिफां गायजेनो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया। हाबाफारियावनो बाहागो लायो बंसिगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मनिराम बसुमतारी, दतमा दख'रा एबसुनि आफादगिरि लैहोर ब्रह्म आरो दख'रानि बिबानगिरि सोद्रोमाफोरा। गिबियावनो गासैबो सुबुं माहारिनिसिम दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो जासिग्रोबाय। दा बे समाव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै नैबे बंसिगाव गोजौ फरायसालि अर्थात बंसिगाव हाइ स्कुल बेनि जेनाखि बाउन्डारिनि सिङाव जोङो फिसा मोनसे बिफां गायनाय हाबाफारि जोङो आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। आरो बे हिसाबैनो बेहाय जिल्ला आफादनि कृपेश दैमारि बेयाव बाहागो लानानै बिफांखौ गायजेनगिरि हिसाबै बिथाङा हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय जादों। बेयाव जोङो बाउन्डारियाव 100टा 100टा बिफां फुलि बाव गायगोन आरो जोंनि गासै दख'रा आफादनि मावथि आरो फरायसालिनि फरायसा बिथांमोन आरो फोरोंगिरि बिथांमोनहाबो फांफा फांफा बेयाव बिफां गायनानै होगोन। आरो बेनि जेनाखि जोथोन बे जोथोनखौ जोंनि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोर बे जोथोनखौ बिथांमोना खालामनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों। बे समाव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायनो सानदों जे जेनाखि बोथोरनि जे दुंखावनाय बोथोरनि माने इनबेलेन्स जानाय बेखौ जोङो दिदोम खालामनांगौबा जोंनि साफ्रोमबो सुबुं माहारियानो बिफां गायनाय हाबाफारि बेखौ जोङो लानांगोन आरो साफ्रोमबो सुबुङानो बिफां गायनो बेखौ नाजानांगोन। मानोना बे समाव जों नुदों जे गोबांथार बिफां गायनाय बिफां दानफायनायनि जाहोनावनो बे थासारिखौ जोङो मोननो हादों आरो बेखौ बिगियाना फोरमायनाय बायदिबो जों मिथिनो मोनदों। आरो बेखाय मोनसे फोरमायबावगोन, दा जोंनाव गायग्रानिफ्राय दानफायग्राफ्रा बांसिन बे परिबेसखौ जों नुबाय थादों। बेखायनो जायफोर बिथांमोनहा बिफां दानफायो बे बिथांमोनखौ जोङो दख'रा बर' फरायसाफोरनिफ्राय खावलायगोन जेन उननि समाव नैबे आननेसेसारि बेखौ बिफां दानफायनायखौ बन्द' खालामनांगौ बेखौ जोङो गंग्लायै बिथांमोनखौ खावलायगोन। आरो बिफां दानफायनायनि जेनाखि फरेस्टनि आयेन बायदि आयेननि नोजोरजों आयेनाव साजेसन लानानै दानफायोबा बेखौ खोब मोजां जागोन बेखौ जों साननाय जादों आरो।